खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सोनाब बेंगलनि हावड़ा जिल्लायाव प्रि बोर्ड एग्जामखौ मैया केन्सेल खालामनाय जाबाय मानोना हिजाब गाननायखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन आरो बे नांज्लायनायखौ दबथायनो थाखाय पुलिसफोरखौ लेंहरनो गोनां जादोंमोन। उनाव पुलिसफोरा नांज्लायग्रा मोन्नैबो हान्जाखौ गावबा गाव न'सिम दोनलांदोंमोन। जाथायनि सोमोन्दै मिथिनाय बादिब्ला माखासे फरायसुलिफ्रा हिजाब गाननानै फरायसालियाव फैनायखौ नुनानै गुबुनफोराबो गावसोरनो हिजाब गाननो मोननाय गनायथि होनांगौ होनना बुंनायाव मोननै हान्जानि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसामनि थाखाय रंजाथाव बाथ्रा। मैया बिश्वनाथ जिल्लानि थागिरि सिमेन्ट देखाया 42था सिनेमा मुंनि मेथाइ लिरनानै इन्डिया बुक अफ रेकर्डआव मुं थिसनजानो हादों। बिथां देखाया फोरमायनाय बादिब्ला गावनि मुंखौ थैनो रोङै खालामनो थाखाय बे मेथाइफोरखौ लिरदों होनना फोरमायदों। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि बे मेथाइफोरखौ गुदि फरायसालिनि बिजाबफोराव खन्थाइ हिसाबै सोफादेरोब्ला बेयो फरायसाफोरनि थाखाय गोसोआव लानो गोरलै जागोन आरो गावनि मुङाबो थाबाय थागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थामथि रादाबाव दं चिरां जिल्लानि बासुगावआव गंसे फरायसालियाव फोरोंगिरियानो गावनि सासे फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि थाखाय आइजोफोरजों सेन्देलजों बुजादों आरो जोजादों। रायजोनि दुफ्ला खालामजादों। मिथिनाय बादिब्ला बे फोरोंगिरिनि मुङा दीपक भगत होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिगां समावबो माखासे फरायसुलिफोरखौबो बे दुथां फोरोंगिरिया जिनाहारि खालामबोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों दि बिटिआरनि हा राननाय मेलाया बिटिआर सरकारनि हानि मोन्थाइखौ रैखा खालामनाय आरो बिटिआरनि सुबुंफोरखौबो सांग्रांथि होनायनि गिबि जाजेननाय होनना फोरमायदों। बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बिटिआरनि रायजो राजाफोरखौ खाथिनि सार्कोल अफिसाव थांनानै हानि जेंनाखौ सुस्रांना लानो थाखाय खावलायदों। बाथि रादाबाव दं उदालगुरि जिल्लानि फजनि नार्जारीआ मणिपुरनि इम्फलाव जानाय खेल' इन्डिया वमेन्स उसु लीग बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादों। बे बादायलायनायावनो क'क्राझारनि दैजिराबाया रुफानि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं मैया त्रिपुरायाव 180 केजि मरिजुआना ड्राग्स हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला त्रिपुरा पुलिस आरो आसाम पुलिसनि जुथायै गोख्रों सिग्रोमनायाव आगरतलानि त्रिपुरा जिल्लानि सिदाय महनफोराव बे ड्राग्सफोरखौ हमनो मोन्दों। बे 180 केजि मरिजुआना ड्राग्सनि बेसेना दानि बाजाराव 40 लाख रां जाफ्रामगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।